आसामा भारतनि साहा सानजा सिमानि दिदोनं गेदेर रायजोनि मादाव दं, जायखौ 33 जिल्लायाव राननाय जायो। आसामनि राजधानिया जाबाय दिसपुर। बैफोर जिल्लायानो जाहैबाय सेथियाव करिमगन्ज, नैथियाव हाइलाकान्दि, थामथियाव काछार, ब्रैथियाव डिमा हासं, बाथियाव पश्चिम कार्बि आंलं, दथियाव हजाय, स्निथियाव कार्बि आंलं, दाइनथियाव गलाघाट, गुथियाव जरहाट, जिथियाव शिबसागर, जिसेआव चराइदेउ, जिनैआव डिब्रुगड़, जिथामआव तिनिसुकिया, जिब्रैआव धेमाजि, जिबायाव लखिमपुर, जिद'आव माजुलि, जिस्निआव बिश्वनाथ, जिदाइनआव सनितपुर, जिगुआव नगाव, नैजिआव मरिगाव, नैजिसेआव कामरुप मेट्र', नैजिनैआव दरं, नैजिथामआव उदालगुरि, नैजिब्रैआव बाक्सा, नैजिबायाव कामरुप, नैजिद'आव नलबारि, नैजिस्निआव बरपेटा, नैजिदाइनआव गवालपारा, नैजिगुआव बङाइगाव, थामजिआव चिरां, थामजिसेआव क'क्राझार, थामजिनैआव धुबुरी आरो थामजिथामआव दक्षिण सालमरा मानकाछार।